गेजेराव साननैसोल' सम दंसै बिमा दुर्गा फुजा। दुर्गा फुजानि थाखाय गोदान गानग्रा जोमग्रा बायनो थाखाय बयबो सुबुंनि हांखुर। फुजा बोथोर फैनाय लोगो लोगो जाहांदों गानग्रा जोमग्रा गलाफोराव होंगो दोंगो। बेबायदिनो बर' आइजो बायगिरिफोरनि होंगो दोंगो जादों बरपेटा रडनि अमा बाजारनि खेरखाथारि कमप्लेक्सनि दखानाव। नंगौ, दुर्गा फुजानि थाखाय बर' आइजोफोरा गाव गावनि फसायनाय दख'ना जोमग्राफोरखौ बरपेटा रडनि अमा बाजारनि खेरखाथारि कमप्लेक्सनि लाइगां दख'ना स्ट'राव फैनानै लांफैदों। नोंथांमोनहाबो फैनानै लांफैनो हागोन नोंथांनि फसायनाय बायदि बायदि रोखोमनि दख'ना जोमग्रा। खम बेसेनाव मोननो हागोन मोजां मोजां गोदान डिजाइननि दख'ना ब्लाउज फास्रा। दुर्गा फुजानि थाखाय नोंथांमोननो अफाराव हगारदों लाइगां दख'ना स्ट'रा। जोंहानि न'आवनो कमप्लेक्सआवनो, ओमफ्राय कमप्लेक्सनि नामा खेरखाथारि कमप्लेक्स। मोजाङानो। ओरैनो बबे बबे जायगानिफ्राय लांनो फैयो बेयाव? फैयो, बहुद जायगानि फैयो, आंबो मिथिया, सोंरोङाना भिर जाबाथाय सोंनाय जाया। अनेक दामनि दङ आरो माने। ओरैनो बेसेहालागै दामा? 4000 लागि। आरो गाहायाव? गाहायाव 600। जोंनियाव मोजां मोजां दख'ना दङ, नांगौबा लांफैनो हायो। एसे खमावनो अफार होगासिनो दङ। ओरैनो मा जायगा होनदों बे जायगाया? अमा बाजार होननानै बुङो, 8 नं वार्ड। ओरैनो बेसे गोबाव जागोन बे दखान बेखेवनाय? मास मोनसे जानोसै। बाहागो लाफैदोंमोन सोरखौनो अम प्रकाश एक्टर, बेनिफ्राय बिनि वाइफ माबा बरखा रानि बसुमतारी। जोंनियाव फैगोन, जा लुगैदो बेखौ मोनगोन। जोंनियाव नायफा लफाय दख'ना, बिबार दख'ना बेफोरखौ ब्लाउस थाफायो, डिजाइन ब्लाउस फास्रा बेफोरबो थायो, आर'नाइ। क'क्राझार गसाइगाव माने कालेक्सन खालाम गामिनिफ्राय कालेक्सन खालाम लाबोयो आरो न'आव दानायबो। फैबायानो सोरबाफोर जुदि नांगौ जायोबा आरो दख'ना, जेन'बा लफाय दख'ना, FNF दख'ना, बिबार दख'ना, महर दख'ना, माने ब्रेन्डनिफोरखौ आरोखि मान्दारखौबो आंनियाव लांफैनो हागोन आरो। सोरनोबाफोर जुदि नांगौ जायोबा ब्रेन्डनिफोरखौ आंनि दख'ना लाइगां दख'ना स्ट'राव मोनगोन आरो। ओरैनो बेसे बेसेनाव हरनाय जायो? बेसेनाथ' ओरैनो 38नि दं, 39नि दं, 4000नि दं बिदि आरो। ओमफ्राय 3800, 3900 बिदिनि। बे लयेस्टआव दङ जेनेबा 600। मब्लानिफ्राय बेखेवनाय जादोंमोन नोंथांमोना? दिनैजों 1 उइक जाबाय। दिनैथ' नोंथांमोननि दखानाव फैनाय जों होंगो दोंगो नुनो मोननाय जादों। मा बुंगोन, मा फोरमायगोन? बिसोर फैनायखौ आं दा गोजोनो आरोखि। जेनेबा आंनि दखानखौ नागिरनानै फैदों किसुमाना, माने सोरबा मबाइलाव नुनानै नागिरनानै फैदों, सोरबाया बिनि खुगा मिन्थिलायदों। नोंथांनि दख'नाखौ लांफैनो थाखाय एड्रेस, मा एड्रेस होननाय बुंनाय जादों? एड्रेसा बरपेटा रड अमा बाजार, ओमफ्राय अपोजिट माने शुभम हटेलनि अपोजिट आरो। ओमफ्राय आदा खालानि फार्मासि दं बेवहाय, बर'नि फार्मासि, जेनेबा मिन्थिथारनाय आरो नामजादाया, बेनि उनथिंजाय आरो बिथोराव बिल्डिं सिङाव। आं हारसिङैनो। 9:30 फुङाव, ओमफ्राय मोनायाव जेनेबा कास्टमार थायोबा जोङो 8:30सिम थानांगौ जादों आरो दामानि फुजानि बोथोरखाय। ब्लाउस दङ, फास्रा दङ, सोरबा एक्सट्रा जुदि फास्रा नागिरोबा बेखौबो दं आरो। ओरैनोथ' सेटआनो बांसिन नालाय, ब्रेन्डफोरनियानो बांसिन दं आरो आंनाव मथथे।